जोंथ' आंथ' गोदोनिफ्रायनो कंग्रेसखा थ' बिदि नङा जों जा भेलुएबल पलिटिक्स खालामनो सानदों। गिबियावनो आदाखौ आंनि चेनेलाव बरायबाय खुलुमबाय। केमेरामेनखौ एसे साखाथियाव फैनो थाखाय खावलायबाय। ओरैनो मुङा मा? आंना नकुल मुसाहारि। ओरैनो जायगाया नोंना? आंना जायगाया बे खाथिनो दयालपुर बुङो। दयालपुर बुङो ना? नैबे ओरैनो आसामनि बेसेसो भितोराव दं नैबे जि जों दा दं? बे मथा मथि बे 2 किल'मिटार हमनानै ला। 2 किल'मिटार हाजोआव आरो ना माने आसामनि माने बर्डारनिफ्राय 2 किल'मिटार भितोराव। बर्डार होननानैथ' नङा जोंनि बे ओनसोलाव माने जेराव आसामनि मानसि थायो बर'आनो जा आसामिसआनो जा बेवहाय जों आसाम होननानै लिरखायो। आरो जोंनि एसे खाथियाव प्लेनाव थांनानै जुदि नागानि हा दंबा बिसोर नागालेण्ड लिरो। बेबायदि आरोखि बेबायदि खुनु खिन्थु सिमानि बिदि थि डेमार्केसन सिमानि गैया। माबा गैया आरोना। गैया। ओरैनो दा आदाया मा मावो? आंथ' सासे राजखान्थियाव एसे बेरायो बेनोल' आरो माबा बिजनेस मावो बे ओनसोलाव। दा बिजनेसबो मावो आरो राजखान्थि होनोबाथ' पार्टिबो गोबां थायो। मा पार्टियाव मावो ओरैनो? दा जोङो कंग्रेसनि जानानैनो दङ। कंग्रेसनि जानानै दा कंग्रेसनिब्ला एसे आं सावरायनोसै राजनितिनि होनबा एसे मिथिनो लुगैयो। राजनिति हिसाबै राजनिति खालामग्रा बर'फ्राव बुहुद खम नङा होमबा? आनसलिक दलफ्राव दङ खिन्थु बिदिनो नेसनेल लेभेलनि जिथु राजनिति बेफ्राव बाहागो लानाय खम। बे हिसाबै राजनितिनि आंबो बर' हिसाबैनो बर'आ बारा राजनितिजों लोब्बा थाया नालाय बारा मिथिया आरो। दा ओरैनो कंग्रेसआ दा समाव जोंनि नुनायाव ससियेल मिडियायाव बा सलायबाय थानाय जिहेतु बिजेपि सरकार दा आसामाबो बिजेपिनि आखायावनो दङ। बे हिसाबै नोंथाङा माब्रै कंग्रेसआव दासिम बा गोदोनिफ्रायनो कंग्रेसखा ना दासो गोदान कंग्रेस बेखौ एसे फोरमायनो थाखाय। आंथ' गोदोनिफ्रायनो कंग्रेसखा। दा सिगां तरुन गगैनि 15 बोसोर बिथाङा सरकार सालायनायनि समाव बे समाव जोङो जेब्ला राजनितिखौ हाबनाय लगे लगे डाइरेक्ट जाय सरकारा सोलिबाय थायो बेनो हाबखायो। थ' बिदियाव जोंनि जेब्ला राजनितिकआ हाबनायनि सममोन होनबा तरुन गगैनि सरकार सोलिगासिनो दंमोन। बे समावनो डाइरेक्ट बिर'धिथ' हाबखाया होनबा डाइरेक्ट सोलिनाय सरकारसो हाबखागोन। बेनिखाय कंग्रेसआ हाबनाय जादोंमोन बै समाव सोलिबाय थानाय समाव। ओमफ्राय दाथ' गोबाङानो दाथ' कंग्रेसआ गैला दुरबल जाबाय होननानै बास्लायबाय नोंथाङा? जोंथ' बिदि नङा जों जा भेलुएबल पलिटिक्स खालामनो सानदों। आरो जों दा जोंखौ नुनानै गोबां जोंनि बे ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफोरा दङ फरायनाय दा बिथांमोनखौ जोंखौ नुनानै बिथांमोना जाहाथे राजनितिकखौ एसे सोलोङो बेनि थाखाय जों बेबायदि बानायब्ला इयुननि जेनेरेसना राजनितिकनि सायाव एसे उननिहा जागोन आं बिदि सानो। बेनिखायनो मोनबाबो मोनाबाबो जोङो दा स्ट्रागल खालामनानै जायखिजाया मोजां समावबो दंमोन जोङो। दा कंग्रेसनि जिहेतु दा गाज्रि सम बुंनांगोन बे समावबो जों स्ट्रागल खालामनानै राजखान्थिनि बे ओनसोलनि जेसेबां हायो समाज सिबिनो थाखाय आं नाजागासिनो दङ। बेबायदि आरो ना केमेरा पार्सनखौ एसे साखाथियाव फैबावनो थाखाय खावलायबाय। दा राजनिति होनोब्ला फायदा सोरबा लाबखौ नागिरनानै राजनिति खालामो। दा राजनितिखौ जोङो खालामनांगौबा मानो खालामनांगौ बेनि सायाव एसे आंबो मिथिगोन आरो रायजोनोबो एसे मिथिहोनो थाखाय आं बुंनो खावलायबाय। राजनितिकआ जाहैबाय जोङो जेनेबा गोबां बर' हारिनि जों माने रायजो राजाफ्रा गोबां संगठनजों गेजेरजों जों माने जोंनि हारिया जौगागासिनो दङ। आरो जोंनि हारिनि जिथुनाखि संगठननि सिस्टेम जोंना गोबां जिथुनाखि जोंनि लुबैनाय गांनाय उखैनायखौ जों माने सरकारनिफ्राय लागासिनो दङ। बेवहाय जोङो राजनितिकजों लोब्बा लाखिनानैसो जों माने दानिसिम जेसेबां जोंहा साक्सेस जादों बेखौ जों लानो हादों। बेनिखाय जों थारमाने राजनितिकखौ जों ओरैबायदि लानांगोन थारमाने अकल समाजनि जिथुनाखि एक्सट्रा जिथु नन अर्गेनाइजेसन जोंनि जे संगठन दङ बेखौल' नङा बिनि गेजेरजों राजनितिकबो मावनानै जों गासैबो जों बर' हारिखौ जौगानायाव जों माने खामानि मावबोगासिनो दङ। आरो जोंहा जाहैबाय दा जोंनि जिथुनाखि गांनाय उखैनायखौ जों बर'नि जिथुनाखि जाथिया जों दा दिल्लीयावनो जा बा आसाम गभमेन्टजों जों जेरैबायदि नांनानै जोंनि गांनाय उखैनाय जोंनि जा फरायसालियानो जा इउनिभारसिटियानो जा जों गोबां लाबोनो हाबाय। दा गुबुन हारिया जोंखौ नुनानैसो दा गोदानै बिसोरो माने बर' हारिनि बायदि संगठनफोरखौ दालागासिनो दङ। बेनिखायनो जों बिदियाव साननो थाङोबा जों बर' हारिया थारमाने गुबुन जिथु आसामनि गुबुन जातिनिफ्राय जों एसे जौगासिन जों एसे आवगायगासिनो दङ। आरो जोंनि आर'नाइखौ दा जों नुनो मोनदों। जों बयबो हारिया दा आर'नाइ होनबा थारमाने
आर'नाइखौ लानो लुबैयो आरो माने मा होनगोन बेखौ आर'नाइ होनोब्ला आर'नाइ गांसे मोनोब्ला गावखौनो गोग्गानाय अनुभब माने सानो आरोखि जों दा बहायबा राजनितिकनि जायगा माने मिटिं खालामनो थांब्ला बिथांमोना जोंखौ बुंफायो थारमाने आर'नाइ गांसेसो मोनबा लाबोदो होननानै बुंहरखायो थारमाने दाथ' नोंथांमोना राजनिति खालामनायनि मुङाव गोबां गुबुन हारिजों माने ज' थानानै राजनिति खालामनो गोनां जायो बेफोराव नोंथांमोना बर'नि माया डिमान्ड बेखौथ' नोंथांमोना अलरेडि मिथिबाय दा जेरै आर'नाइ नंगौ ना ओमफ्राय दा राजनिति होनोब्ला जोंनि मानसिफ्रा बेखौनो सानो जे राजनितिनि मानसिफ्रा थगायनानै जायो जोंनि समाजाव दाबो माने बेखौ आलादा रोखोमै रायो राजनितिखौ सोलोंनांगौ बा बेजों मोनसे नलेज बा बेजों माबा मोनसे गुन मोननो हायो थ' बेबायदि सोलोंनो गोनां दंना गैया बेनि सायाव दङ राजनितिकआनो जाहैबाय जेनेबा जोंनि दा बे समाव राजनितिक लेभेलखौ जोङो एकदम ग्रासरुटनिफ्राय ग्रासरुट लेभेलाव जुदि जों लांनो हायोबा जोंनि दा फरायनाय जोंहा कलेजनि खुदिया जा इउनिभारसिटिनि खुदिया जा बिथांमोना जुदि एक्सुवेलि जों राजनितिखौ बुजिनो हायाब्ला जों बेवहाय थारमाने नों संसार जानायाव जोंनि गांनाय उखैनायजों सरकारजों दा माबायदि सोलिनांगौ आरो दा जेनेरेसननि जिथुनिखि बुस्थु बाहायनायनि दाम बृद्धिनिफ्राय गोदान जेनेबा गोबां पलिसि सरकारा लागासिनो दं बे पलिसिफोरखौ जों बुजिनांगोनब्ला जों लेखाजों फरायनानै राजनितिकनि गासैबो खोथाखौ जों मिन्थिनो हाया प्रेक्टिकेलि जों राजनिति खालामनांगोन आरो जों राजनितिखौ प्रेक्टिकेलि जों खालामनानै जों हाब्लासो जों थारमाने जोंनि जायगाफोराव फैनानै जों एसे डेभेलपमेन्टखौ बानायनो हागोन थारमाने राजनितिखौ बिनि थाखायनो जों खालामनांगौ राजनितिकआव ओरैबायदि जाय बुस्थुखौ जोङो लिरनानै फरायनानै बा साननानै मोना बैफोर माखासे ओनसोलनि जौगानाय बैफोर राजनितिजों लोब्बा थायो माने बेनिखायनो राजनितिखौ जों सोलोंनांगौ आरो राजनिति खालामनांगौ खिन्थु राजनितिनि मुङाव गोबाङा मा खालामो जाथिखौ फाननानै गावनि मुलाम्फा थ' बैफोरबायदि खालामनायखायनो जोंनि थाखोमा बा गामि ओनसोलनि रायजो राजाफ्रा मा खालामो राजनितिनि मानसिफ्रा थगायसुला जायो बेखौ दानि समाव थारमाने राजनितिकआ ओरैबायदि जागासिनो आसामनि खोथाखौ बुङोब्ला गोबां दिनै मोनसे दलाव दा मोनासिम थागोन गाबोन बे सोरबा बेलेग दलाव थांनायनि मोनसे खौरां खोनायो जोङो बेनिखायनो थारमाने मा जादों निउ जेनेरेसना एसे राजनितिकनि प्रति एसे अनिहा जादों जाया नङा खिन्थु बे लेभेलखौ जोङो दा माने सोलायनांसिगोन दल सोलायनायाव माने जोंनि इयुन जेनेरेसना खहा जादों होनदों आरो खहा जादों इयुन जेनेरेसना खहा जादों जोंनि राजनितिया स्थायि गैया राजनितिकखौ लानानै जेनेबा निउ जेनेरेसना जेनेबा जेरैबायदि नुनांगौमोन आरो गोजाननिफ्राय बेखौ थारमाने दानि समखौ नायबा थारमाने बिराद गाज्रि थासारि नुगासिनो दङ राजनितिया बेबायदि अबस्था जोंनि आसामनि राजनितिया माने आसाम जौगानायनि नङा पार्सनेल जौगानायनि जे बेखौनो होननानै सानदों आंबो मानो होनबा नुबाय दङ आरो गोबां सावरायबावगोन राजनितिनि खोथा सावरायोबा जोबनो थाङा जास्ट दिनै नोंथांखौ लोगो मोनबाय नोंथाङा मा मावो होननायाव नोंथांखौ जे नोंथांनि सिनायथि होनायाव आं बे राजनिति खोथाखौ एसे आं मिथिनो जोंबोथ' राजनितिजों लोब्बा गैया बेखायनो दा जोंनि जायगायाव ओरैबायदि जायो जोंनि जायगाल' नङा बे गथै आसामाव नुनो मोनो थारमाने बर' हारियानो जा गुबुन हारियानो जा सोरबा सासे सानै लिडारखौ सन्तुष्ट खालामनो हायाब्ला बेनो गोदानै संगठन दिहुननानै बेनिफ्राय राजनितिकनि लिंकआव थांनानै थारमाने बिदि बारस'यो आरो गावनि जिथुनाखि थाखा फैसा खामायनायनि मुलाम्फाखौ लामाखौ बानायना लानायनि मोनसे सिस्टेम बानायना लायो फर्मुला बानायो आरो बे फर्मुलाखौ जोंनि बर' रायजोफोरा मिन्थिनांगौ आरो जायजों थारमाने थाब्ला जोंनि जातिखौ जों जौगाहोनो हायो बिनि सायाव नोजोर होनानै जोंनि जिथुनाखि भट होनायनि केपासिटि डेम'क्रेसि दङ बे भटनि जिथुनाखि मुल्य बेखौ जों मिन्थिनांगोन आरो जोङो सोरबा माबा मोनसे बुंब्ला सोरबा इलेक्सननि टाइमाव 500 थाखा 200 थाखा होबानो जाहाथे जों बावलांनानै गावनि जिथुनाखि भेलुएबोल भट सासे भारतनि राष्ट्रपतिनि भटजों दा इन्डियानि प्राइम मिनिस्टार मदिनि भटजों आरो जोंनि भटनि डिमान्डजों समान एखे जोंनि डिमान्डआ बे मोनसे आसिया जेरै गिदिरनिफ्राय उन्दैसिम एखे आसि आरो बेनिखायनो जों थारमाने निउ जेनेरेसनखौ बेखौनो खावलायो जे गेदेर उन्दैदो खोथा गैया भटिं जिथु पावार बे जोंनि थाखाय बयनि थाखायबो समान बेनिखायनो जों थारमाने दानि जिथु जुग थाखा फैसानि मुल्य बृद्धि दा नों मा होनो एक्सुवेलि रसुना सामब्राम गुफुरा दा 400 थाखा
नोङो 400 टाका किल' मोनसे समाव जों कंग्रेसनि दिनाव 420 टाका 30 टाकायाव गेस मोनोमोन दा 1200 टाका जाहैबाय दा नुनो मोन्दों 2000 3000 बिदि माने PM किसान माबा माबि होलाबायो सरकारा फारसेथिं होयो फारसेथिं थाखा फैसानि जितु बुस्थु बाहायनायनि दाम बानायनानै लांफिनो आरो बेयावनो जों थारमाने रायजो राजाफ्रा भुल थांनानै थारमाने इलेक्सननि समाव थारमाने जों थारमाने एक्सुवेलि जायखौ सायख'नांगौ बेखौ सायख'नाया जोंहा एसे गोरोन्थि जायो जायनि जाहोनाव जों गोबां जायगायाव दा मटर साइकेल लानानै लामायाव थांनो हाया जों पेट्रलनि दाम 110 टाका जोंनि बे ओनसोलाव पेट्रला आरो बिनि सायाव पुलिस CRPनि डिस्टार्ब बेनिखाय बिराद गारि गंसे लानानै नों लामायाव थांब्लाबो जों बायदि दा धरक लन लानानै खामानि मावनाय लन लानानै गारि गंसे जुदि जों माने मायबा ट्राक गारियानो जा माबा जा लानानै जुदि जों माने निबनुवा साखरि मोना मानसिफ्रा जुदि बिजनेस खालामोब्ला नों गारिनि ड्राइभारजों जुदि खाथियाव जिरायना थायोब्ला पुलिसा ओरैबायदि बेबहार खालामो जेनेबा सासे सेखावखौ जेरैबायदि माने बेबहार खालामो बेयाव सासे सोरबा इडुकेटेड सोरबा BA पासानो जा MA पासानो जा लन लानानै जे बिथाङा जे बे बिजनेसखौ मावदो खिन्थु ड्राइभारनि जायगायाव जिरायनाय लगे लगेनो जे बे सासे सेखाव बायदि पुलिसा लामा बेबहार खालामो बेफोरा गाज्रि थासारि दा नुनो मोनगासिनो दं बे थासारिया जादों होननानै नोंथाङा मोनदों आरो ना होमबा बेनो आरो गोजोननाय थाबाय जोंनि सावरायनाया जोबोद मोनसे मिथिनो गोनांमोन आं मिथिबाय लोगो मोननानै बा बेखिनि टाइमखौ होनायनि थाखाय जोंनि गुबै थांखिया जादोंमोन बिथाङाबो नागालेण्ड बर्डार नङा बे नागालेण्डजों नांजाबनाय बर' गामिनि आरो नैबे ओनसोल बा जों मिथिखाबाय बे ओनसोला गयजों बुंफबनाय समायना थासारिजों बुंफबनाय नङा होमबा बेखिनिखौ सावरायबाय बिथांनि सिनायथिखौ बिथाङा होबाय ओरैनो बिजनेस मा बिजनेस जोङो बिदि दा अन्थाइनि बिजनेस एसे दं बालु बिदि थायो ओमफ्राय गोबां इटा बिदि आरो हार्डवेरनि आरो ना न' स' लुनायनि आरो बिदि आरो पार्मानेन्ट दखानफोर दं नामा आंना दा पार्मानेन्ट सिगां दंमोन दा गैया ओमफ्राय दा एक्सुवेलि पलिटिकेलि एसे सम होगासिनो दं जोंना बे ओनसोलाव दाने जोंना दैदेनगिरि हिसाबै गौरब गगৈ दंमोन बिथांजोंनो नांगासिनो दंमोन काजिरङा समस्ति जाबाय नालाय दा बिथाङा थारमाने मोनसे खोथाखौ आं मिथिनो पलिटिकेलाव मोनसे माने बिबान थायो जिखुनु आफादाव बिबान थायो बा संगठनाव बिबान थायो बे हिसाबै बिबाना मा जानानै दं ओरैनो आङो दा थारमाने जोंनाव बे ओनसोलाव बुङो गमारिगुरि ब्लक बुङो बे ब्लकनि आं जेनेबा एडमिनिस्ट्रेटिभ जेनेरेल सेक्रेटारि प्रखाखनिक साधारन सम्पादक बुङो आसामिसाव बेखौनो खामानि मावगासिनो दं गोजोननाय थाबाय